दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैदों खोमा बिबारदों नाजों संनायनि आंनि भिडिअखौ नायलांदो बोरै जायो। ओमफ्राय र' मोनसे बुस्थु देखायनो नैबे खोमा दंफां जाहानि गोबाव दोननाय जाबायना प्लास्टिक खोमा बिबार बे जाबाय खोमा बिबार नै सामब्राम गुफुर जाखाया जोंफ्रा बाजैया संगोन नादों खोमा बिबारजों wow नायलाय आनै गोथाव जागोनदां ना खोमा बिबारदों नादों हालदै होबाय हालदै एवख्रोमना दोनसिगोन गोथाव गोथाव दै जानो लुगैखाबाय दायो संनोसै खोमा बिबारदों नाजों नाखौ एवना दोनग्रोखाबाय नै सामब्राम पियाज फानलु गासैबो होखाबाय हालदैबो होबाय दायो लांनाय जाबाय नै एवख्रुबसिगोन वाव संख्रैदों खोमा बिबारदों एवख्रुबसिगोन नै जेबो होआखै थावबो माबो जास्ट एवख्रुबग्रोगोन आरोना गोथाव मोनामखाबाय फाइभ मिनिटसो दोनोदां सबाइखौ माने 5 मिनिटस ओरैनो जिखुनु जा एसे गोबाव एवख्रुबना दोनसिगोन आरो बेसे गोबाव जायोथाय आंबो जेबो मिथिया आं संफेराखै दिनै फार्स्ट टाइम संनाय नायगोन आरो खोमा बिबारजों नाजों सबाइखौ होबाय खोमा बिबारदों संख्रैदों एवख्रुबसिगोन गोबावहै आंबो मिथिया मादि सङो दिनै फार्स्ट टाइम संनाय नायगोन आरो खोमा बिबारजों नाजों बाजैया संगासिनो जोंफ्रा ओमफ्राय दायो बिखौ एवख्रुबनानै 5 मिनिटसो जाद्राया एसे बेसेबा गोबाव खोबना दोनो होनदो रानजासिम दा आरो
रुइबाय नै एसेल' जाथारबाय ने दोहैयो बुरजा गैजो नुनाया खोमा बिबार सोर सोर जानो गोथाव मोनो आंथ' बिराद जानो गोथाव मोनखायो नै दै बाहाय खारै बाहाय होगोननो दा दै होबाय पानि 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 सानजारि मानसि नालाय खारै रायख'खा आं एरनो मा दोनहाबसिगोन आं इयो दा माने खारै होबायना गुरै जासिगोन आरो खोमा बिबारा दसे सोमहाबना दोनसै दै होखांना हा खोबहाबना औ सोमहाबना बुंफ्लांदों एसे नानाव नाय मा रुइबाय ने रुइजाबाय नै वाव এতিয়া মাছলি नै वाव टेस्टि खाना दों खोमा बिबारजों सोर सोर जानो लुगैदों जागोन बाबु जागोन दाउआबो जागोन नै जोंहा दाउ दोङो ने न'न दाउ नै न'न दाउ ini मा कालार रेड dia pani इखो दा दैखौथ' होबाय इखो दसे माने दै होनानै गोदौ होनानै एसे मोननायनि मोनसिगोन ना जाखाबाय सोर सोर जानो लुगैदों खोबनानै दोनसिगोन दा मोनसिगोन नै फाइनालि रुइबाय ने गासिबो गोथाव गोथाव जा गोथाव मोनामखाबाय मोनसिगोन गदबाय मोनसिगोन जा गोथाव मोनामखादोंलै नै मासलि खोमा बिबार जोंनिया खोमा बिबारसो होनो मालायफोरना खोमा बिबार होनो अभी टेस्टिंग टाइम बाजिखौ खिथिनो जाखाबायनो Halo, mau kira tunggu beda. Wah, amai godaw. Godaw noma. Onai जोंफ्रा जाग्राया चिपकेसा जोंफ्रा आमाय. जा गोथाव जादों. गोथाव ना? गोथावथ' आरो गोथाव नङाबा. वाह. हनै आरो माबा मोनसे दंबावो अमा बेदर
माहा खुरो मोनसु ओइलाय अबेयो आं खोमा बिबार दिन माबानाय